जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हाग्रानि मैदेरफोरा सुबुं थानाय ओनसोलफोराव दावबायदों। दैज्लां बोथोराव आदारनि आंखाल जानानै सुबुंफोरनि न' खैसार खालामदों हाग्रानि मैदेरफोरा। थांनाय हराव हाग्रानि मैदेरा बाख्रियाव दोनथुमनाय माइखौ जानानै सिलिंखार खालामना गालाङो। चिरांनि कुसुं दैसायाव मासे गेदेरथार दान्थाल मैदेर बुन्दानि खैसार। बे ओनसोलाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाया गोदान बाथ्रा नंला। मैदेरनि गोबां खेब गाग्लोबनायाव बे ओनसोलनि सुबुंफोरा माब्लाबा जिउ खोमानांदों, माब्लाबा खुनुरुखुमै गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो गोनां जादों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमा एबा रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव थानाय 2 नं कुसुं दैसा गामिनि थागिबि सोमब्ला मोसाहारि, बिसन बसुमतारी आरो जारौ नार्जारिमोननि पिएमजि सरकारि न'खौ रिफु अरननिफ्राय ओंखारबोनाय मासे दान्थाल मैदेर बुन्दाया थांनाय हराव सिफायना थेर बेथेर खालामना गालाङो। बेजों लोगोसे ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा खौरां बिजोङाव EM रन्जित बसुमतारीखौ गावनि खोथा होनाय बायदियै फेन्सिंखौ गोख्रैनो लागायनानै होनो खावलायहरदों। आच्छा, थांनाय मोनायाव नैबे जोंहा आदै सोमब्ला जिबख्रि जायो आं बेहाय। दा बे हरनि 1:30 बाजियाव आरोखि हाग्रानि मैदेरा फैनानै नैबे न' बेनिफ्राय माइ, गय, बेनिफ्राय थालिर, बिदिनो औवा बिदि जाफैनानै माने नस्थ' खालामबाय। लोगोसे नैबे न'खौ नारफायनानै मानसिया उन्दुना थादोंमोन बेयावनो। न'आ बायनानै इथा एसेयावनो माथायाव नांसैमोन। खुनुरुखुम माने जिउखौ रैखा खालामनो हानाय बायदि जादों आरोखि। दा बेबायदिनो जोंनि गामियावहाय थांनाय मेसेङावबो माइ हाफुबाय थानाय समाव फसन नार्जारि होननाय सासे 35 बोसोरसोनि बैसोनि मानसिखौ माने माइ बारावनो नेनायाव माने गाथारनानै गालांदोंमोन। थिग बेबायदिनो नै दिनैबो बे घटनायानो जानोसैमोन। दा बेनिखायनो जोंनि गामियाव बिदि जाफ्लेबाय थानाया दिनैनिल' बाथ्रा नङा, सिगांनिफ्रायनो जाबाय थायो। दा आबादारिफ्रा बेखौ लानानै माने एसे जिंगायाव दङ आरोखि। थारमाने नैबे गायबाय थानाय माइयाबो दा गायदोंसो, दिनै पहरा होनो हायाबा गाबोन गायनाय बायदिल' जागोन नामा? दानो जुदि बेबायदि न' बां सिफायनाय, मानसि दुमसि बुथारनो नागिरनाय जुदि जाबाय थायोब्ला हयथ' गायनाय माइफ्राखौबो मोनजानाय नङा नामा, बेबायदि सिन्था खालामलायनाया दं आरो। दा ओंखायनो थांनाय बै समाव जेला मानसि बुथारदोंमोन, बै समाव जोंहा जोंनिनो फरेस्ट EM सारा माने जोंनो फिनिशिंनि बाथ्रा बुंलांदोंमोन। फेन्सिं जे सलार फेन्सिं होनानै मैदेरनि प्रटेक्शन होनायनि बे खोथा बुंलांदोंमोन। ओमफ्राय जाय होनलांनाय बायदि कन्ट्रेक्टारखौ मानाव गेदेर सारा माने होदोंमोन, नाथाय कन्ट्रेक्टारा दिनैसिम बे खामानिखौ मावफुंना होआखै आरोखि। जाहाथे माने आङो फरेस्टनि सासे EM मानाव गेदेर रन्जित सारनाव बेखौनो गुरै खावलायनो सानो जे दायथ' मोननाय जे कन्ट्रेक्टार बेखौ गोख्रैनो जाहाथे थिननानै नैबे गामिखौ नाम्बार 2 कुसुं दैसा सान्तिपुर BCDCनि आन्दाराव थानाय नाम्बार 2 कुसुं दैसा बे गामिखौ जाहाथे रैखा खालामनो हायो। लोगोसे बे खाथि खाला ओनसोलनि बेखौ रैखा खालामनायजों लोगोसे खाथि खाला ओनसोलनि गामिफ्राबो जाहाथे रैखा मोनो, आं बेखिनिखौ खावलायनो सानो। मैदेरा ओरैनो फालोबो फैयो मालाबा, खिन्थु नैबे सिफायनाया मासेल'मोन आरोखि, एकदमबारे गिदिरखा मासेनो। होबाबो खारा, माने मानसिखौसो उल्था आक्रमण खालामनो नागिरो आरोखि। बे दाख्लैबो नै बारा गोबाव जायाखै खबारि बसुमतारी होननाय बै साहा बिदिनो सरकारि मोननाय IOI न'खौ नारखायखांबाय। आरो नै दिनैनि बेलायावथ' नैबे आदै सोमब्ला मुसाहारि, लोगोसे बै साहाथिं गंनै दंबावो, बिसन बसुमतारी, लोगोसे जारौ नार्जारि। जारौ नार्जारिनियाथ' ओंखाम संग्रा न'खौ कमप्लिटलि डेमेज खालामजोब्बाय, लोगोसे उन्दुग्रा न'खौबो हाफ डेमेजआनोसै आरोखि, गावग्राजोबखाबाय। दा बेहा जारौ नार्जारि हिसाबै माने फिसाय गैया, बेहा रान्दिसो, गथ' फरायनाय दङ।
दा खोब जारलायाव थागोन बेखौ जोङो माने गामिनि जानानै माने सरकारनिसिम बेखौ मोनसे अनुरद खालामो आरोखि जाहाथे माने इमिडियेटलि एक्सन लानानै माबा मोनसे राहा खालामना होयो रान्दि हिसाबै बेखिनि आरोखि। मैदेरा 2थासो जाबायमोन 2थासो जानाय टाइमाव हर 2थासो जानाय टाइमाव थालिर जादोंमोन थालिर जानानै माबोरै जाखो जोंबो मिन्थियाखै उन्दुलांनाया गोदो उन्दुलांबाय दा अखा हानायनि खोथा ओमफ्राय बे न'खौ सिफायफैदों आरो थामनो न'खौ सिफाय खोनाबाय नालाय जोङो खारबाय ओंखारनानै बावनो उन्दुनानै दंमोन बिदि जादों आरो थाल मोनाबा जों खार'नाबा हालामोन थाल मोननानै खार'ननो हादों आरो सारायगय आरो मासेल' मा खहा खालामलांखो माइ जाबाय ओमफ्राय थालिर बिफां गय बे फारसे खहा जाबाय आरो न' सिफायबाय सरकारनि मोननाय न'मोन ना बियो? औ सरकारनिसो दाथ' एकदम बायजोब्बाय बहाथो उन्दुनो सानखो? बिदिनोसै बे ओंखाम संग्राफ्रावनो उन्दुनानै थानोसै खुनुरुखुम नोंथाङानो बिराद खहा जाबाय न' बां बायजोब्बाय सरकारनाव माबाफोर खावलायगोन नामा नोंथाङा? खावलायनाया बे न'खौ बानायनानै होबानो जायोलै बेफोरबायदि बानायनाय होबानो आंबो बेखौनो गोजोननाय थागोन। नोंथांमोननि गामियाव बिदि जाबाय थायो नामा? जाखायो दाख्लैबो ओरै साहा मानसि सासे बुथारदों आरो जों गामियावनो बेफोरबायदि जादों आरो नै मैयानि जाथाय जानायाबो न'नै ना न'थाम जाबाय न'थाम जाबाय ना न'थाम जाबाय बेबायदि जागासिनो आरो जों गामियाव जेने थेने खारग'नो हादों आरो खारग'नो हादों खुनुरुखुम